नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो खिन्थानो सानदों जे मबाइलनि स्क्रिनाव डाइरेक्टलि आं नोंथांमोननो खिन्थागोन, अनलि आं दा भइसजोंल'। दिनैनि माखासे जोंनि आसामाव दा नैबे COVID-19 कर'ना भाइरासखौ लानानै माखासे गोदान गोदान आपडेट मोननाय, बेखौनो आं दा टटेल लाना फैदों। डाइरेक्टलि आं गथा नोंथांमोननो खिन्थागोन, होमब्लाबो नोंथांमोना नायलांगोन आरो मिथिना लानाया जोंनि थाखाय गोनां। दिनै जोंनि आसामाव बेसेबां जाखो होमब्ला नोंथांमोना नायनो हागोन, आरो टटेल इन्डियाआव बेसेबां जाखो दिनै टटेलि मोजाङै नोंथांमोननो बे मबाइलनि स्क्रिनजों नोंथांमोननो मिथिहोनो लाना फैदों। होमब्ला नोंथांमोना नायलांबाय था। बेनो जादों नोंथांमोननियाव लिरनाय दंखायो COVID-19 इन्डिया। दा दिनैनि माखासे बेयाव नोंथांमोननो लिरनाय दंखायो 22 तारिख दिनैनि बेयो। टटेलि दा जोंनि इन्डियाआव जादों कनफार्मा 1,18,432 आरो एक्टिभेट जानानै दं 66,308 आरो बिनि गेजेरावनो माखासे रिकभार खालामबाय 48,553 आरो बिनिफ्राय थैबाय 3,584 जानानै दं। बिनिफ्राय माखासे नोंथांमोननो मिथिहोनो लुगैयो जे आङो जोंनि आसामखौ नायनो थाङोब्ला नैयाव मोनसे मोनफा होनाय दंजोबो नोंथांमोननो। बेयाव रोखा होनाय दंजोबो, दाब दाब जायगानि दाब दाब डिस्ट्रिक्टनि बेसेबां जाखो बेयाव दाब दाब होनाय दंजोबो आरोना। नाथाय आं बेखौ खिन्थानो थांला, जों जि जायगायाव दं, जों आसामाव दं, जोंनि आसामाव बेसेबां जन मानसि जाखो होमब्ला जों दा बेखौ जोंनि जायगानिखौ आं मिथिहोनो लुगैयो। दा जोंनि आसामाव दं नै, नोंथांमोना नुबाय जानांगौ नैबे। दा जोंनि आसामाव माने ओरैबायदि आरोना, दानिसो आरो मोनसे गोदान फैबावदों आंनाव मोनसे नैबे दा 212 जाना दं, होमब्लाबो बेयाव दा प्लास खालामनाय जायाखै। दा जोंनि आसामाव दा 211 जाना दं आरो ओरै 211 कनफार्म आरो ओरै एक्टिभेटआ 149 ओरै आरो रिकभार खालामबाय 55 आरो ओरै थैबाय 7। दा आं बेखौनो खिन्थानो सानदों टटेल। दा नोंथांमोना नायनो थाङोबा अबाव रेड जन जादों, अबाव ग्रिन जन जादों, अबाव मा जादों नोंथांमोना आं बेखौ दा मिथिहोगोन। जोंनि आसामनिखौल' दे नोंथांमोन। दा बाक्सायाव 0 जाजोब्बाय, बरपेटायावबो 0 जाबाय, सारायदेव ना मा नैबेयावबो गैला। माने बेखिनिया मथथे माने बेनिफ्राय गैया आरोना। माने बे जि जायगायाव ग्रिन बे जायगायाव जेबो प्रब्लेम गैया, आरो जिखिनि जायगायाव रेड जानानै दं माने दा मोननाय जायगाखौबो आं खिन्थागोन नोंथांमोननो। दरंआव सासे मोनदों, डिब्रुगड़ सासे, हाइलाकान्दियाव सासे आरो थैनायबो होदों बेयाव सासे। माबा नैयाव मोनसे आफटार स्टेट माने गुबुन जायगानि, बेयाव सासे मोनदों आरोना। जोंनि आसामावनो बेखौ चेक खालामनाय जादों खोमा, बेखायनो आफटार स्टेट होदों आरोना। ओमफ्राय साउथ सालमारा मानकासार बेयाव सासे मोनदों, उदालगुरियाव सासे मोनदों, ओमफ्राय बिश्वनाथ सारियालि माने बिश्वनाथ सारियालि माबा जाहैगोन आरो बिश्वनाथल' होदों। नैयाव कनफार्म मोनदों, एक्टिभेट जादों सानैयानो। बे कार्बि आंलंआव 2 कनफार्म, एक्टिभेट 2 रिकभार खालामनाय जायगायाव लखिमपुराव 3 कनफार्म, ओमफ्राय एक्टिभेटआ 2 जानानै दं, रिकभार सासे मोजां खालामनो हाबाय। शिबसागराव 3 दं एक्टिभेट। नगावआव 4 एक्टिभेट दं। माने दा नै बेखौनो आं खिन्थानो सानदों नोंथांमोना नैबेयाव गोजा नुदों जानांगौ। नैबेयाव बियो रेड जन जानानै दं। जि जायगायाव बांसिन जादों बेयाव माने रेड जन होदों आरोना। दा बेयाव माने ओरैबायदि जानानै दं, आवगोल जानायमोन, सिगाङावनो जाखानायमोन, बेखायनो बेयाव कनफार्माव 5 होदों। बेयाव ओमफ्राय एक्टिभेट गैला, रिकभार थांजोब्बाय 7आबो। खिन्थु बेयाव दा ग्रिन जानांसिगौ, नाथाय बिसोरो ग्रिन खालामनो होआखै। होमब्लाबो दा रेडैनो दं। माने जि जायगायाव माने बांसिन मोननाय जायगायाव बेयाव माने रेड होनानै दोनो आरोना बिसोरो। आंनाव माने बेयाव माबा गैथ'ला जाना दं, बेयाव जायगा नामखौ होनाय जायाखै, बेखौ आंबो खिन्थानो हाला। गवालपारायाव मोनदों, बेयाव जादों कनफार्मा 6 आरो एक्टिभेटआ 2 आरो रिकभार खालामबाय 7। होमबा 2ल'सै आरो गवालपारायाव। क'क्राझाराव 6 जन एक्टिभेट, 6 जनैनो कनफार्म जाना दं। मारिगाव 6आव एक्टिभेट गैला, रिकभार खालामनो हाबाय, मोजां खालामनो हाबाय। नलबारि 6 आरो रिकभार
साब्रै खालामबाय एक्टिभेट सानैल'सै। धुब्रि 7 कमफ्राम एक्टिभेट सानैल'सै रिकभार खालामबाय 7। जरहाटआव 7 ओमफ्राय एक्टिभेट दङ 5 आरो रिकभार खालामबाय 2। सनितपुराव दा गोदान मोननाय 8 आरो एक्टिभेट 18 दं, रिकभार गैया। हजायाव 10% मोनदों, 10%निनो एक्टिभेट जानानै दं। कामरुपाव 10%निनो कमफ्राम, 9%आ एक्टिभेट आरो सासे रिकभार खालामनो हाबाय। गलाघाटआव 15 जन एक्टिभेट दं, 6 जन, 9 जन रिकभार एबा मोजां खालामनो हाबाय। कामरुप मेट्र'आव 81 कमफ्राम, एक्टिभेट दं 76, रिकभार खालामनो हादों 2 आरो थैबाय 3। दा बेनोमोन आरो जोंनि माखासे आसामनि बिखय माखासे नोंथांमोननो मिथिहोनाया। दा बेखिनिखौनो नोंथांमोननो मिथिना लाना फैदों आरो दानो लोगो लोगो सोलिबाय थानाय नैयाव माखासे दंबायो। दा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों। दिनैनि 22 मे एबाउट 1 हर्स एग'नो 1 घन्टाल' जादों होनना बुंदों। 217 निउ केस इन स्टेट उनासिंनेट मा जायगा बेखौ आं मोजाङै मिथियासै। बेयाव बेसेबांखिनि केस मोनदों माने 217 आरो एबाउट 2 हर्स एग' 2 घन्टाल' जादों। 5 निउ केस इन झारखन्डआव माने दायो सोलिबाय थानाय जागासिनो माने 7 केस मोनदों आरो निउ केस इन दा छत्तीसगढ़नि माने बेजों लोगोसे 7 मोनदों आरो जेनेबा छत्तीसगढ़नि नैबेसिनि झारखन्डआव आरोना बेबायदि आरोना। ओमफ्राय मैयानि माखासे नैयाव दं, नोंथांमोना नायबा मिथिनो हासिगोन। जोंहा बेलेग इन्डियानि माबाखौ बारा गोनांथि गैया, जोंनि आसामाव जाखिनि दं जों बिनिफ्राय जों सांग्रां जानो हागोन होननानै दिनै नोंथांमोननो आं बेखौनो मिथिहोबाय। बेखौनो एसेनोसै नोंथांमोननिसिम मिथिहोबाय आङो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जायफोर आंनि भिडिअ गोदान फैदों। आं नोंथांमोननिसिम बिदिनो बायदि बायदि जोंनि माखासे मिथिनो गोनांखौ नोंथांमोननो मिथिहोगोन। गोजोन्थों।